हादोराव आरो जोंनि खाथि खालायाव थानाय जोंनि लोगोफोरनि नखरनि गेजेराव दायो जसेफनि जिबनखौ जोङो सोलायनाय नुनो मोनदों। जेनेसिस चैप्टार 41 verse 41 आव बेयाव जसेफआ बहा सहैखो? जसेफआ सहैबाय जेखौ बियो सानफेराखैमोन, मोनदांफेराखैमोन, गावनि जिबनाव जाफेरगोन बियो जेब्लायबो आसा खालामफेराखैमोन। नाथाय बेबायदि जायगायाव जसेफआ सहैदों। बेनो जाबाय मा? फाराव राजानि खाथियाव। फाराव राजाया जाबाय इजिप्टनि सासे गोहोगोरा राजामोन। लाख साख्रिफोरा फाराव राजाजों गिदिंफायोमोन। धोन सम्पतिजों बुंफबनाय, सना रुफाजों बुंफबनाय, समायना रमायना नखराव, समायना रमायना राजमहलाव थाग्रा सासे फाराव राजा। बे फाराव राजानि खाथियाव जसेफआ सहैबाय। अब्ला जोङो सिन्ता खालामनानै नायनि बोरै फाराव राजानि खाथियाव जसेफआ सहैगोन? बेयाव बुंनाय जादों फारावआ होनबाय जसेफखौ, नै दानो आङो नोंखौ गासै इजिप्टआव बेसेबां मानसिफोर दङ, इजिप्टआव बेसेबां जिब जुनारफोर दङ, इजिप्टआव बेसेबां नखरफोर दङ, इजिप्टआव आंहा बेसेबां धोन सम्पति दङ, बिनि सासे नोंखौ लिडार बनायनोसै, आङो इनचार्ज खालामनोसै, आङो नोंखौ दैदेनगिरि खालामनोसै। बिनि उनाव आरो बुंबावबाय फारावआ गावगाया गाननाय आंगुथि, गावगाया गाननाय जिथु रिं, जोङो मिथिगौ राजाफोरनि रिंखौ, बे रिंआव मोनसे महर बुनाय थायो। आरो बे रिंखौ जेब्ला फारावआ मोनसे लेटाराव महरखौ लगायना होयो, अब्ला बे लेटारा मा जायो? बे लेटारा अथरिटि गोनां जायो। पावारफुल अथरिटि गोनां लेटार जायो। सासे मानसिखौ बन्दी खालामोब्ला, सासे मानसिखौ जिउ जोबनायसिम बन्दी जुदि खालामोब्ला, फाराव राजाया, सासे राजाया गावनि रिंनि महरखौ बेयाव होनाय जायो आरो बुङो आरो डिक्लेयार खालामो राजानि अनगायै, राजानि बोलोनि अनगायै, राजानि गोहोनि अनगायै रावबो मानसिया सासे मानसिखौ माबानिफ्राय, फाटकनिफ्राय बा जेलनिफ्राय बायग'नो हानाय गोहो गैया। बे गोहो थानाय, बोलो थानाय रिंखौ, महरखौ जसेफनि आखायाव फाराव राजाया गानहोबाय। थामथियाव जोङो मोननो हायो फाराव राजाया गाव गाननाय खसाबखौ खुबाय, गाव गाननाय समायना रमायना खसाब, राजानि गस्ला, राजानि महर गोनां गस्लाखौ खुनानै जसेफनो गानहोबाय। बेनिफ्राय आरो जोङो ब्रैथियाव नुबावनो
खालामनायखौ बियो अबिडियेन्सजों मानिग्रा जानानै मावजेननो हमबाय अब्ला बियो दाहोनाफोरनि सायाव गासै मावग्राफोरनि सायाव गासै न'खरनि गोजौआव बिखौ आदर खालामनाय जाबाय बिखौ मोनसे पजिसन होनाय जाबाय गासैनि सायाव रुलिं पटिफारा होनबाय दिनैनिफ्राय नोङो दाहोना नंबावलिया दिनैनिफ्राय नोङो दाहोना खालामनानै आंनि फोरजाफोरखौ नायबावनायनि समाय नंलिया नाथाय आङो दिनै
aku hastayo oraison istora aku gahaयनिफ्राय गोजौथिं लांनायखौ दिनै सैताना सो खालामो बिदि सैताना जोंखौ गोजौनिफ्राय गाहायथिं लाबोयो लाबोयो जेब्ला जोङो जोंनि जिबना देरफुगोन जोंनि जिबना जौगाफुगोन अब्ला सैताना जोंखौ आनजादाव लाबोयो जसेफनि जिबनाव बे आनजादखौ दिनै जोङो नुनो मोनदों जेब्ला बिथाङा पटिफारनि न'खराव साक्सेसफुल जिबन जाबाय धोन सम्पति धोन दौलत गासै दाहोनाफोरनि बिगोमा जाबाय अब्ला पटिफारनि हिन्जावा बेखौ टेम्पटेसनाव खोख्लैनो हास्थायदों सैताना बेखौ टेम्पटेसनाव खोख्लैनो हास्थायदों गाज्रियाव खोख्लैनो थाखाय हास्थायदों मानोना मिथिना दङ सैताना जुदि जसेफआ बांलांबाय थागोन जुदि जसेफआ देरलांबाय थागोन अब्ला आंनि थांखिया जाफुंसारनाय नङा दिनै जसेफनि गेजेरजों गासै हादोरा बासायजागोन जसेफनि दैदेननायनि गेजेरजों गासै इजिप्टआव कानानाव गासैबो ओंखाम मोनजागोन बेखौ जाफुंहोनो थाखाय सानाखै सैताना बेनिखायनो पटिफारनि हिन्जावनि गेजेरजों जसेफनि जिबनाव मोनसे टेम्पटेसन लाबोदों आनजादखौ लाबोदों बेनो जाबाय मा देहानि लुबैनाय आनजाद देहानि लुबैनाय आनजादखौ पटिफारनि हिन्जावा जसेफनि जिबनाव लाबोदों बाइबेला जोंनो क्लियार बुंदों सानसे नङा साननै नङा सानथाम नङा खनसे नङा खननै नङा खनथाम नङा बारे पटिफारनि हिन्जावा जसेफखौ लिंबाय थादों आनजादाव खोख्लैनो थाखाय मोदोमजों सोमोन्दो लाखिनो थाखाय मोदोमनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नाथाय जसेफआ सानफ्रोमबो खादों जसेफआ सानफ्रोमबो नागारदों जसेफआ सानफ्रोमबो दिनै बिनिफ्राय गोजान जादों जोंनि इयुन समाव जोंनि लाइमोननि समाव जोंनि सेंग्रा सिख्लानि जिउआव दिनै बेबायसा आनजादा दिनै फैगासिनो दङ मानोना नोंथांखौ इसोरा मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम लांगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो बेबायसा मोदोमनि लुबैनाय मोदोमजों गाज्रि सोमोन्दो थानाय आनजादफोरा दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ खोख्लैनो थाखाय नाजादों गाज्रियाव बोख्लायनो थाखाय नाजादों नोंथांनि जौगानायखौ खनसेयावनो दबथायनो थाखाय नाजादों बे सैताना दिनै बाथ्रायाव बुंबाय जहरनि 10 सिरियाव Satan comes to kill, destroy, and destruct. सैताना फैयो जोंखौ बुथारनो जोंखौ नष्ट खालामनो आरो जोंखौ थेर बेथेर खालामनो थाखाय सैताना दिनै जोंखौ थेर बेथेर खालामनो थाखाय फैदों जोंखौ बुथारनो थाखाय फैदों सैताना दिनै जोंखौ नासयनो थाखाय फैदों दिनै सासे मानसिया जुदि मोदोमनि हास्थायनायजों जिनाहारियाव थाङोब्ला अब्ला बियो मा जायो सैतानजों बुथार जाबाय सैतानजों बियो बुथार जाबाय बिनि जिबना थेर बेथेर जाबाय बिनि जिबना जोबस्रांबाय मानोना बियो जिनाहारियाव थांबाय बेबायसानो सैताना जोंखौ गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाखौ आनजादाव खोख्लैदों दिनै खोख्लैना दङ गोबां सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोग्लैना दङ जोंनि मण्डलियाव जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव मानोना जिसुआ बुंबाय ज'ननि 9 बालाम 44 सिरियाव जन चैप्टार 8 verse 44 the devil is liar सैताना थगायग्रा आरो बियो बिफा थगायग्रानि बिफा every second every minute every hour 24/7/12 सैताना जोंखौ थगायनो थाखाय नेरना दङ जोंखौ हाबाव खोख्लैनो थाखाय आनजादाव खोख्लैनो थाखाय दिनै जोंखौ सुबिदा नागिरगासिनो दङ दिनै सिख्लाखौ सेंग्राखौ मोदोमनि हास्थायनो हायाखैब्ला आरो गुबुन लामाजों बेखौ सैताना खोख्लैनो थाखाय हास्थायदों
Christian role खालामनायाव जोंनि Christian आखल आखु दिन्थिनायाव जोंनि Christian मावफुंनायाव जोङो गसंनो हादोंना जसेफ बायसा लोगोफ्रा लिंबाय बै लोंनोसै अब्ला खुब आंबो लोंनोसै लोगोफ्रा लिंबाय बै जोङो overnight गेम गेलेनोसै नै आंबो गेम गेलेफाबाय लोगोफ्रा आंबो बुंबाय बै जोङो बेरायहैनोसै आंबो बेरायहैबाय लोगोफ्रा बुंबाय बै जायगायाव बिदि प्रग्राम जागोन गोबां सिख्ला फोरमायगोन गोबां सेंग्रा फोरमायगोन बै जोङो बेयाव नायहैनोसै एदावहैनोसै नै आंबो थांफाबाय दिनै लोगोफोरा नुबाय कालार खालामदों टेटु खालामदों माबा माबि बिसोरनि महर मुस्रिखौ सोलायजोबदों नै आंबो खालामनोसै नै आंबो खालामफाबाय नैबायसा जोंनि ख्रिस्टियान गथ'फोरा दिनै नैबायसा जोंनि मण्डलियाव थाग्रा फंबाय आरो बिनानाव नोंथां जों साफ्रोमबो बेनिखायनो दिनै जोङो जसेफ बायसा जोङो दानि जोङो बुंनि नङा आङो थांनो हाया नङा आङो लोंनो हाया नङा आङो मावनो हाया मानोना आंनि बिगोमा इसोरखौ आङो दुखु होनाय जागोन जुदि इसोरखौ आङो दुखु होयोब्ला बिनि बान्थाया मा जागोन बिनि बान्थाया जाबाय जोबनायनि बान्था जागोन आरो बे बान्थाखौ जुदि जोङो मोनगोन आथिखाल सिताना मिनिगोन रंजागोन खुसि जागोन मानोना देरहासारखौ बियो मोननो हाबाय बेनिखायनो बाथ्राया बुंबाय जोंनो गिनायनि आत्माखौ होआखै अननायनि आत्मा गोहोनि आत्मा बोलोनि आत्मा गावजों गाव लोगो नाजानायनि आत्मा गावखौ सेल्फ कन्ट्रल खालामनायनि आत्माखौसो इसोरा जों साफ्रोमनि जिबनाव होदों बेनिखायनो आङो बारा गोबाव आङो बुंनो थाखाय आङो सानाखै नायदोसो जेब्ला जेलाव सहैबाय जसेफआ जेलाव जेब्ला सहैबाय रेसपन्सिबिलिटिया बांद्राय जाबाय गावजों थाजाबनाय सानै प्रिजनारखौबो बियो नायनो गोनां जाबाय बेजों लोगोसे जेलनि वार्डेन बेखौबो बनायनाय जाबाय नायगिरि बनायनाय जाबाय जेब्ला रेसपन्सिबिलिटिया बांबाय इसोराबो बेनो बांद्राय गिफ्टखौ होनाय जाबाय जोङो बिनि सिगां नुनो हाया जसेफआ सासे मानसिनि सिमांखौ इन्टारप्रेट खालामनाय बिजिरनानै होनाय बाइबेलाव जोङो नुनो हाया नाथाय जेब्ला बिथाङा सहैबाय जेलाव बै समाव जों इन्टारप्रेटेसनखौ जोङो मोननो हादों जसेफनिफ्राय मानोना जसेफनि प्लाना इसोरनि प्लान नङैखाय आरो इसोरनि प्लानासो जसेफनि जिबननि थाखायसो बेनिखायनो इसोराबो बे इन्टारप्रेटेसन गिफ्टखौ दिनै जसेफनो होनाय जाबाय सानै मानसिया सिमां नुबाय बेखौबो खोन्थाबाय आरो बेबो जाफुंबाय राजाया सिमां नुबाय बेखौबो जसेफआ खोन्थाबाय आरो गासिबो जाफुंसारजोब्बाय जेब्ला जाफुंसारजोबो अब्ला राजाया बुंबाय नैबे मानसियासो बे रायजोनि नैबे मानसियासो बे गासैबो गियानि गुदि बेसेबां सरसराफोर दङ बेसेबां वाइसमेनफोर दङ बेसेबां लिरगिरिफोर दङ बेसेबां राइटारफोर दङ बेसेबां गोहो गोराफोर दङ बयनिख्रुइबो टपसिनाव थानाय मानसि हालेलुया प्रेज द लर्ड सासे जिउस सासे हिब्रु मानसिया बर' जातिफोरनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन खामानि बयनिख्रुइ मान गोनां खामानिखौ मोननो हागोन बे गासैबो बोरै जानो गोनां जाखो जोङो दिनै हास्थायोना जोङो टप लेभेलाव थानायखौ जोंहा दिनै खाथि खाला बहुत हिन्दुफोर दङ मुस्लिमफोर दङ गोबां गुबुनफोरनि हारिफोर दङ बिसोरनि गेजेराव दिनै जोंनि इयुथखौ बा सासे सिख्लाखौ सासे सेंग्राखौ बुंदोंना जोंनि मण्डलियाव थानाय आंनि गथ' गथाय फंबाय बिनानावफोरनि गेजेराव बै ख्रिस्ट'खौ मोननाय सिख्लाया बै ख्रिस्ट'खौ मोननाय सेंग्राया बेसेबां आखा फाखा बेसेबां टप लेभेलाव थायो बेसेबां बिनि बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां ओंथि गोनां बिनि मावनाय दांनाया बेसेबां एक्सपार्ट बेसेबां बियो गियानि गुनि दिनै बुंनो हादोंना
bisaslah. Isorku kieu, isorku manieu, isorku larane siu hastayu. Bebagai mansiko, gunung sinjai dayau, lingwar nanai, kasih sikau ninti nanai bupai, nai bisa, diri fai nai be bisaya, diri fai nai be mansiasa, nai be sosialasa, jemni raisuko nai sigat, nai diri ada, diri akayo, ami akainye, riko gana lusai, bene zawema, ami second biar, ami right hand biar, amo diri mohor bukai noklia, natai sosialasa mohor busigat,
네. 저그 이제 와인을 팔았다네. 저그 셀레 좀 팔아봤어요. 어디 해면 Video now, ako juga tuh supibai, sama dia lipur mai mai, army di sampai, tanpa di sampai dia mau supibai, army di sampai ada, no supibai, ada train melambai, mau kelembai, nagabai, kumbai, di masih jauh, mau di kita supibai, serem, selekta supai, army masih juga, sampai, apa yang bebas aku masih. 비사장 하나는 레는 Lain ko successful para sa kalang level, hindi mo level. Hindi ni siga ang business mo level. Siya company ang kuhatyo, ang nanay, kuhatyo ni pre company mo. Kung pala suwi niya natin, kami hindi ka sabay, yung successful tayo sa. Hindi pre arap, hindi pre arap, kung siya company mo level, pwede na mga supply business. Company, nanay, hindi mo supply. Juga playground, juga supply by the company. 우달구리 까라이거 비티비티 목걸레 제가 사파이 그라다바이 나타임 여거 이나이거 폴리스 수지 목걸라 제가 제가 그 미분 법사바이 여거 사파이 수지야시 비디오가 아르 먼저 비슈스 나레바이 다시 무슨 일이야 그라 hindi mo musi 아니 hindi mo 레바이 오비디 hindi mo 레바이 한토비 hindi mo 레바이 한토비 hindi mo 레바이 다시 그거 모습바이 Maba sensan letak lemau sampai pasar labai. Sekarang lade pasar nang bobo. Mereka itu dia miti go ini macam Aku libat, struggle kalabay di sini, bangka ko sila nagtagay. Nasabay di sini bangka ko sila nagtagay. Tuwing ko sa ako mo, kayakay, ako dyan pa di sini bangka ko kupay. Di sini bangka ko ako sulubay. Aro, biyon ka na nila ang atay ko dabay, pinili dabay, ang pin dabay, gusto sa dabay. Sampai ako pagkakay ko mo, isura ako sa nagkasin ko mo. Biyon na, aro promotion mo labay, kaya na labay, 5 years ako pulas mo po rin labay. May 5 years ako, gubang sunod na habay, gubang akpani kasi ang sunod na habay, gubang isang di plan, polisi isang di layo mo mo, di ko ako sunod na habay, pinipre ako paasa na di, di ko ministry ang tuwing dabay. Ang tuwing na tuwing na ba, ang secure ang isyung problem, may finance di problem. Ano mas ang finance ako pinignan dabay, jaga ako pura yung posting natin, ako kakahakin pura yung, ako sabay, ako reservation na say, ako pauliya, ako isura ako manulubay sabay, nagun, ako katay, ako struggle ko ako sabay, pura yung sabay, soy mas ako mabay, ano pinay bay, pura ni pride na din si mahaliyaw, yung mas ako pinay bay, finance di problem, sari mas ako doon sa kainin na sabay, ako struggle sa sabay, Iya, Joshua.
산책 프로가십은 리노페스 하나들. 산책 프로가십은 미직은 Sirku selai bukan pada. 비어 이소니 비싼데. Oh, bikin kita sirku selai genda. Cuma 가십은 tuh. 그래서 미니해는 패션이 원자나이 언니 안그 유능은 타만 얘네는 타만한 비어 소비는 바이 안그 타이은 희소니 막마야 타만고 원래는 데이데이는 프레젠타시브 시강니 에어컨이 매건고 저거 미십니 부분을 하게 저거 지우고 저거 타이니 저거 다시브 시강니 야시브 이름을 타니 저거 시강니 저거 아로스 칼람니 저거 페인탈람니 저거 문당니 이소라 안녕 동나기야 Jadi kalau nggak nyuruh. 지수와 안녕 동나기야 이소니 악마야 저희 악마야 벌러니 악마 비어 안녕 동나기야 저거 문당니 Jadi, 딱 이시소 너희는 끝을 비브라이 폴보니아 아로스카 폴보니아 아로스카 폴보니아 아로스카 만드나 설거래자 지니 간지자마 능고 아르 앙고 난는 학교 지수와 저문이로 나오 피가시면 근데 는 생그라 는 스글라 지수녀 당파는 작가의 당팀 자면다 는 자리는 지수는 르그세 설거래자 당파의 당팀 gaya sudah hasil nane. Kemudian dia tanam sudah hasil nane. Tin mau hay na. 지수녀 못하겠니 Tabo parang dengar. kau pandai nanti Tabo kalau dengar begitu kalau gun mana ya. Pembantu sikar kalau ini Itu sukses. bohong. Repent your heart. Keseselai. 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 Ini engkau langan sakai, aku langan sakai, pokpai kau langan sakai, biarlah kau langan sakai. Yesus Kristus sampai dorpora, soka sini tunggu, sampai dorpora, kalau kasih tunggu, arah buka sini tunggu, ambil binatang, ambil engkau langan, ambil pokpai, ambil engkau langan, nampak sampai doraya, kembali tunggu, sampai doraya, kasih tunggu kembali tunggu, sampai doraya, jangan dengan kembali tunggu, sampai doraya, sampai kasih mau dengan kembali tunggu, jadi bebas satu ngobrol, tentang keseselai, semua keseselai. 팝콘을 타라 니가 하니 팝콘을 타라 시각하라 지수냐고 너가 지수 내게 안에 너가 나서는 내게 안에 가시 내거 너가 나서는 내게 안에 가시 그수 내거 나서는 내게 안에 가시 안달 내거 너가 나서는 안고 네가 니가 하거든 아유 너가 안고 소세마사 바하이든 소세마사 안고 내겠든 소세마사 안고 립밥 칼람든 구스로 베이칸든 너게 단키에서 아니 단키사든 너게 하스페에서 아니 하스페에서 너게 머브레에서 아니 머브레에서 너게 옅 아니 옅 세그라 시가 내내 있어라 베고서 하스페는 미니카는 너타가 구스라든가 아로스 칼람 미니 아로스 칼람 아로스 Mereka hendarkan menang untuk menjelah. Ada yang mereka kuya perempuan. 앞이 매고 있고 Hati hati melalui 앞이만 시본도 뭐 남자의 시본도 뭐 내게선도 뭐 연맹도 뭐 레젝션도 뭐 에크시션도 뭐 안비야 그만 구하게 돼서 그만이 또 저게 너 타가